जादों अमा बेदर बर'निया बेनो आरोना हाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावनाय थाबाय दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान ब्लग लानानै नुजाथिबाय दिनै आङो फिन खेबसेबाव फैदों बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि जि खुंथाय बे खुंथायावहाय आङो दिनै नुजाथिफैदों दिनै गिबि सान बे गिबि सानावहाय जि थासारि सोलिगासिनो दं बेनि सायाव आङो नोंथांमोननि सेराव दिन्थिनो सानदों बेखायनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय बेजों लोगोसे ब्लगखौ जाहाथे जोबजासिम नायो बेयो थासारिया बोरैहाय सोलिगासिनो दं दिनै गिबि खेबावहाय गिबि सानावहाय बोरैहाय सोलिगासिनो दं बेनि थासारिखौ आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनो लादों बेखायनो ब्लगखौ जोबजासिम नाय दिनै आबुङै जाफुंजोब्बाय बे आबुङै जाफुंजोबनायावहाय बोरैहाय सोलिगासिनो दं बेनि सायाव नोंथांमोननि सेराव दिन्थिनो लादों स' नायबाय थादो बेयो जादों जोंनि गाहाय सावरायसालि रुंसारि दलेस्वर बर' गोसोखां गाहाय सावरायसालि नोंथांमोना नुनो मोनदों जे बेयो जादों रुंसारि दलेस्वर बर' गोसोखां गाहाय सावरायसालि नोंथांमोना नुनो मोनदों बेखायनो नोंथांमोन बयबो लोब लोब फै बाहागो लाफै नोंथांमोननि सुजुग सुबिदाखौ नायनानैनो बे पेन्डेलखौ जोबोद गिदिरै बानायनाय जादों नोंथांमोना नुनो मोनदों नैबे समावहाय थारैनो जोबोद गोग्गाथाव बर' थुनलाइनि जि जोंनि बाजिगुथि बर' थुनलाइनि जि जुथुम बे खुंथाया जोबोद गाजा गोमजायै जादों नोंथांमोन बयबो फैनानै बाहागो लाफै नैबे समावहाय आंजों लोगोसे दं आदा बिथां आदाया आंजों लोगोसे दं बिथाङाबो ब्लग खालामगासिनो दं आंनि चेनेलखौबो नायबानो जाबाय लोगोफ्रा आदानि चेनेलनि नामा जाहैबाय कुनाल भइस ब्लग नोंथांमोना नुगोन आंनि चेनेलावबो नुगोन ओमफ्राय बिथांनि चेनेलावबो नुगोन ज' ब्लग भिडिअ बानायबाय थादों माने जोबोद गोग्गाथाव बे जोंनि जे बर' थुनलाइनि जि खुंथाय बे खुंथाया जोबोद गाजा गोमजायै जादों नोंथांमोन बयबो फै बाहागो लाफै इन्जय लाफै जोबोद मोजां रोखोमै माने गावखौनो माने गोग्गाथाव मोनदों जे जोङो दायो नैबे समाव जिहेथु नुगासिनो दं जे बर' थुनलाइनि जि खुंथाय बे खुंथाया जोबोद गाजा गोमजायै जादों नोंथांमोन बयबो गाजा गोमजायै फै इन्जय खालामफै जोबोद गोसोआव गोजोननाय मोनगोन नोंथांमोना नैबे समावहाय आङो दङ दिन्थिफुंसालिखौ समाराम बर' गोसोखां बिथांनि मुङाव लाखिनाय जादों समाराम बर' रुंसारि बिथां गोसोखांनि मुङै लाखिनाय जादों नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ दिन्थिफुंसालिनि गेट दिन्थिफुंसालिनि दरखं बे दरखंखौ नोंथांमोना दायो नैबे समाव नुगासिनो दङ दान्दिसे समनि उनाव नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन जे बिनि सिङावहाय मा सोलिगासिनो दं बबे दिन्थिफुंसालियाव मा दिन्थिफुंनाया सोलिगासिनो दं बेखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ মই ঘৰত নাই এতিয়া খৰা পাৰে दिन्थिफुंसालिनि जे जौसां बे जौसाङाव नैबे समावहाय जानो थांगासिनो दङ खेराइ मोसानाय बे खेराइ मोसानायनि नुथायखौ नोंथांमोननि सेराव आङो दिन्थिनो लादों नोंथांमोना नायनो हागोन जे नैबे दिन्थिफुंसालियाव जोबोद मोजां रोखोमै दिन्थिफुंनाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नैबे समावहाय आं दिन्थिनो लादों जे खेराइ मोसानाय बे मोसानायखौ आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनो लादों
आङो नैबे समावहाय दङ दिन्थिफुंसालिनि फिल्डआव दिन्थिफुंसालिनि फोथार बे फोथारावहाय आङो नैबे समावहाय दङ आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो दिन्थिनो लादों जे बेवहाय मोनसे दालां बानायनाय जादों नोंथांमोना नायनो हागोन जे बेयाव दालां बानायनाय जादों ओरैनो नुनायावहाय लण्डन ब्रिज बायदि नाथाय बेखौ जोङो मुं होनांगोन जे बड'लेण्ड ब्रिज मुङै मुं दोननांगोन बेखौ मानो होनब्ला जों बेखौ दायो बानायनाय जादों बड' साहित्य सभानि दिन्थिफुंसालियाव नोंथांमोना नायनो हागोन बे गुवार फोथारा जादों दिन्थिफुंसालिनि नुथाय बे दिन्थिफुंसालियावनो गोबां रोखोमनि माने नुथायखौ जोङो नुनो मोनो जायखौ बुङो सेल्फि जन बा फट' जन नैबे समाव गोबाङानो बेवहाय फट' दिखांगासिनो स' गाबोन बेयो जादों बड'लेण्ड ब्रिज नुनायाव जोङो बेखौ माने लण्डन ब्रिज बायदि नुयो माने बेयो जादों मोनसे सेल्फि जन हिसाबै मोनसे एट्रेक्टिभ प्लेस बानायना होदों बेयावहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेयावहाय बेजों लोगोसे नैबे समावहाय आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनो लादों मोनसे बर' न'खर बे बर' न'खराव बबे थासारिया सोमजियो बबे रोखोमै बर' हारिया न'खर खुङो बेनि नुथायखौ नोंथांमोननो प्रेक्टिकेलि दिन्थिनो नाजादों बिथांमोना नोंथांमोननो नैबे समावहाय आङो दिन्थिनो लादों मोनसे न'खरनि नुथाय बेवहाय माने गासै मुवाखौनो मुं दोननानै बिथांमोना नोंथांमोननो फोरमायनो सानदों प्रेक्टिकेलि नोंथांमोननो फोरमायनो सानदों लोगोसे नोंथांमोना बे जोंनि जथुम्मायाव फैयोब्ला नोंथांमोना जुदि एगजिबिसनाव हाबो अब्ला नोंथांमोना आर'ज बिजाबखौबो लांनो हागोन आर'ज बिजाबखौबो बेवहाय एभेलेबेल खालामना होनाय जादों नोंथांमोना मोननो हागोन गोथार मैखुनखौ मोननो हागोन आरो लोगोसे मोननो हागोन आर'ज बिदांखौ मोननो हागोन नोंथांमोना लोगोसे लकेटखौबो मोननो हागोन होननानै मोनथिनो मोन्दों नोंथांमोना फैयोब्ला लांनो हागोन बेजों लोगोसे बेवहाय गासै जिनिसखौनो मुं होनानै बानायनाय जादों बे जादों मोसौ गलियावहाय मा थायो बेफोरखौ बिथांमोना दिन्थिनो नाजादों नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेजों लोगोसे बेयो जादों न'खरनि नुथाय मोनसे न'खराव मा थायोब्ला मोनसे न'खर जायो बेनि सोमोन्दै बिथांमोना दिन्थिगोन बेयो जादों इन्दि एम्फौखौबो नोंथांमोना नुनो हागोन मा हि बे आब' बियो रिगि-रिगां गामसा ना दाखानाय बे जादों रेगे-रेगां गामसा बिथांमोना दानो नाजागासिनो दं बेयो जादों जोंहा बाथौसालि जायाव जोंनि इसोरा जिरायनानै थायो आरो जेराव जोङो बोर मोननो थाखाय जोङो खुलुमनाय जायो बाथौसालि नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ जोंनि आफा बोराइ बाथौनि बेयो जादों जिरायसालि जोङो जेराव बोर मोननो थाखाय खुलुमनाय जायो बेजों लोगोसे गोबां नुथायावनो बिथांमोना जोंनो प्रेक्टिकेलि फोरमायनो नाजादों जे मुं लिरनानै बिथांमोना जोंनो फोरमायनो सानदों बेयो जादों दाउ गन्द्रा नाथाय बोरमाखौसो नुग्रोबाय दाख्लैबावैबो आं नोंथांमोननो बे न'खरनि थासारिखौ दिन्थिनाय जादोंमोन नाथाय बेवहाय बेफोरबायदि आबुङै दिन्थिनाय जायाखैमोन आबुं थासारिखौ नोंथांमोननो दिन्थिनो हायाखैमोन मानो होनब्ला बेयाव आद्रा जानानै दंमोन बेजों दिनै आङो नोंथांमोननो आबुङै दिन्थिनो नाजादों बेयो जादों ना गोरान जोंहा बर' समाजाव ना गोरान अमा बेदर बेफोरो कमन बिब्दिनो बेवहायबो ना गोरानखौ फोरानना दोननायखौ जोङो नुनो मोन्दों बेजों लोगोसे जादों बेयो फुख्रि आङो दाख्लैबावैबो बे न'खरनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिखादोंमोन
नाथाय खायफा खायफा जायगायाव बेफोरबायदि गैयामोन दायो नोंथांमोना नुगासिनो दङ सासे आबादारिया मोसौ हालजों हालेवबाय थानाय बे थासारिखौ नोंथांमोना नुनो मोन्दों बेजों लोगोसे बेवहाय फान्थाव बानलु बेजों लोगोसे लाइ कबि बेफोरनि आबादखौ नुदों नोंथांमोना लोगोसे बिथिं माइ गायनाय थासारिखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों नैबे समावहाय जोङो दायो जा थासारि नुगासिनो दं बेयो जादों जामुंसालि बेखेवनाय नुथाय जोंहा जामुंसालिनि सुबिदाखौ बेवहाय खालामना होनाय जादों बेनिनो जोङो गिबि साननि गिबि समावहाय बेखौ बेखेवनाय जादों बे बेखेवगिरि हिसाबै जोंहा महेश्वर सार बिथाङा बेखेवगोन रुंसारि बिपिन बसुमतारी मानि गोदां बिथांनि मुङै बे जामुंसालिनि मुंखौ लाखिनाय जादों मा बेयो अमा बेदर ना अमा खाना केनेव से बरिया ना कि खायसा गावरि मादैमोन ओंखाम जानाय बोरै जादों मोजाङानो ना मा जादों अमा बेदर बर'निया बेनो आरो ना स्पेसियेल फानदों आंथ' बे गंसेयाव बेसेबां आं गंसेयाव 4,000 आदा बेखौ एसे दामनानै बिदिलाय माबायदि दायो नैबे समावहाय आङो ब्लगनि जोबथा फिनिशिं होननो सानदों मानो होनब्ला भिडिअआ गोबां गोलावथार जाबाय बिदिनो नैबे जोबथारनायाव आंजों लोगोसे दङ आङो दाख्लैबावबो नोंथांमोना बेनिनो जोंहा 25थि बर' थुनलाइ आफादनि जि जथुमा बे जथुमानिनो बानायबाय थानाय जि प्रिपेरेसन बेनि भिडिअ आं नोंथांमोननि सेराव लाबोदोंमोन सार बिथाङाबो दा नैबे समावहाय दङ सारा बुंगोन जे बोरैहाय नांदों दायो नैबे समाव फैनानै थ' गिबि सानावनो गोबां सुबुंफोरखौ बेयाव जुथुम जाफैनाय नुदों स' थारैनो गोसोखौ गोजोननाय मोन्दों स' नोंथांमोना फै दिनै गिबि सानाव गाहाय लांगोनाफ्रा बेखेवनाय जाबाय माखासे मार्केटफोरखौ अपेनिं खालामबाय थ' सुबिदानि थाखाय बेवहाय जानो थाखाय बे जोंनि आरसि बिथांमोनानो होनाय जादों स' जानायनि थाखाय मोनबो टेनसन लानो गोनां गैया बेवहाय ट्रेडिसनेल जानायबो होगोन होनना बिथांमोना फोसावदों आरो आं मिथिनायाव बे फुड साब कमिटिनि बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मंगलबारै गासैनिबो थाखाय बोरमा खासि बेदर जाहोनायनि मोनसे सुबिदाखौ खालामनाय जागोन होननानै जों मिथिदों आरो नै बावैसो जों सानजौफुनि जानायावबो गासैनो अमा बेदरखौ कम्पालसरि प्लास जा बिथांमोना अमा बेदर जायाखै ना आरो दाउदैनि बेबस्था दङ स' नोंथांमोना फै दिनै गिबि सान आरो साननैनि गेजेराव बेनि समायना महरा आरो बांसिन जाफुंसारथों बेखौनो फंबायनि ब्लगनि गेजेरजों आं बुंबाय आरो बेजों लोगोसे दिन्थिफुंसालि आरो मार्केटआव बेयाव फैनानै बोरैहाय नांदों थिगानो दङ बेवहायथ' जा दिन्थिफुंसालि एक्जिबिसनाव गोबांसिन जों माने नैबे एक्जिबिसनाव नुनो मोन्दों बर' आइजोफ्रा जोंनि बर'नि गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल जा ड्रेस बेफोरखौ फानदों आरो जानो हागौ बिथांमोना दिनै आइजो माहारि हिसाबैबो फासयनानै थायाखै